क'क्राझार जिल्ला बर' सावथुन मुलुगनि बानजायनायाव रुंसारि रामसिं गेल्लाखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबदों। बर' सावथुन मुलुगनि फोथाराव फेस्ला फावखुंगुर रामसिं गेल्लाया आरो गैलिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि थागिबि फेस्ला फावखुंगुर रामसिं गेल्लाया हरखाबै मुलुग संसारखौ नागारनानै अरायनि थाखाय जोबथा हां बोयो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार सहराव थानाय PWD आलासि न'आव क'क्राझार जिल्ला कमिटि बर' सावथुन महरगिरि आफादा आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। क'क्राझारनि PWD गेस्ट हाउसआव हरखाबै मोनसे जुथुमनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जादों जोङो मैयासो बेलासिनि 6 बाजियाव जोंनि सावथुन मुलुगनि एबा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावगिरि महरगिरि जायखौ बयबो रामसिं गेल्ला होननानै मिथिनो मोनो। बिथाङा गावखौ फिथें ब्रह्म होननानै बांसिन खिन्थानानै लायोमोन आरो बिथांनि थार मुं एबा सार्टिफिकेटनि मुङा बिभीषण ब्रह्म। दा बिथांनि हरखाबै अबथिरा रुंसारि जानायाव दिनै जों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन मुलुग एबा KDC बिसाया जोङो बिथांखौ मान बावनायजों लोगोसे जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो आरो सोरगोआव इसोरनि खाथियाव जाहाथे जायगा मोनो बिनि थाखाय जों दिनै आलारि बाथि केन्डेल लाइट जों सावनाय जादों। बिथांखौ गोसोखांनानै दिनै नैबे गायनाय फुनाय बोथोरावबो जोंनि बर' सावथुन मुलुगा बा बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफ्रा बे दैज्लांनि टाइमावबो बहुद मुखुब जानायखौ नागारनानैब्लाबो दिनै जा एसे हायो ज' जाफैदों। बेवहाय बिथांखौ गोसोखांनानै बयबो मान बावफैदों, आलारि बाथि सावफैदों, बिबार जा हायो जरासे जों बावफैदों। जों मिथिगौ बिथां रामसिं गेल्लानि बर' सावथुन मुलुगाव जेनोखि कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा बियो जों नैबे बिबार एसे बा केन्डेल लाइट बा आलारि बाथि सावनायजों जों फोलोमनो हाया। बिथांनि बर' सावथुन मुलुगाव जिबायदि कन्ट्रिबिउसन बा बिहोमा बियो जों बुंनायनिबो बहुद बारासिन। बिथांनि बर' सावथुन मुलुगाव कन्ट्रिबिउसन होलांनाय, बिहोमा होलांनाय जोंनि बर' सावथुन मुलुगा एबा बर'नि जेसेबां जेनेरेसन फैगोन, इयुन जोलै फैगोन, बिथांनि कन्ट्रिबिउसन गोसोखांबाय थागोन, बिथांखौ जों गोसोखांबाय थागोन। आरो बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव जोंनि बर' सावथुन मुलुगा सुफुंख' हायै खहा जाबाय, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो बिथांजों आं स्क्रिन शेयार खालामलायनो मोनाखै। आंहा बिराद गोसोमोन बिथांजों स्क्रिन शेयार खालामलायनायनि। खोथाया जाहैबाय जेब्ला जोंनाखि डिग्री फरायो, आं क'क्राझार कलेजाव फरायोमोन, ओमफ्राय बिथाङा गसाइगाव कलेजाव फरायोमोन आरोखि। ओमफ्राय बेवहाय मा जायोमोन, जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय जोहोलाव गसाइगावआवहाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जायोमोन, ओमफ्राय जोंनि क'क्राझारनि ईसान मोसाहारि जायोमोन। होमब्ला बे समावहाय जों लोगो मोनलायजेनदों आरोखि। बिथांखौ लोगो मोननानै बिथांनि माखासे जायनाखि कालाकारि आखु, बिथांनि जायनाखि आर्टिस्ट आखु बेबहार बेफोरखौ आं नुबाय आरोखि। बिथांनि खननाय, दामनाय देनाय, मोसानाय गासिबो बिथांखौ आं स्टेजाव नाटक खालामनाय मानाय बेफोरबायदियाव नुजेनग्रोबाय आरोखि। ओमफ्राय बिनिफ्राय जेब्ला जों गसाइगावआव थाङो होमबा बेयावबो बे प्रग्रामावबो नुबाय आरो बिथाङा जोबोद एक्टिभ।
मोनफ्रोमबो खननायाव बाहागो लानाय बा मोसानायाव बाहागो लानाय बा नाटक गानायाव बाहागो लानाय बेफोरावबो बिराद एक्टिभ आरोखि। माने बिथांनि गान लिरनाय सल' लिरनाय बेफोरावबो बिराद माने आखा फाखाखामोन आरो बिथाङा। ओमफ्राय बेनिफ्राय आं मिथिनायाव बिथांखौ बे समनिफ्रायनो स्टेजावथ' गोख्रोंखामोन। बेनिफ्राय माने बिथांमोनहा गसाइगावनिफ्राय सर्ट मुभिस बिदिनो दिहुनोमोन आरो। बिदिनो मोनसे मुभि दिहुननाय दंमोन मोसा मोसि होननाय, बेखौ आं गोसोआव दङ। बिथाङाबो माने बेवहाय बिराद मोजां एक्टिं खालामदोंमोन, बेखौ जों नायदोंमोन आरो बे समावहाय। आरो बिनिफ्राय नेक्स्ट जेलानाखि बियो उनावहाय जोंनि उदालगुरिनिफ्राय पबित्र राभा नेसनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय बिथाङा फैनानै वार्कशप खालामफैयो, होमब्ला बे वार्कशपआवबो बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। बे वार्कशपआव बिथाङा बाहागो लानायाव बे प्रडाक्सन अरियेन्टेड वार्कशपमोन। बेवहाय बिहामजो मंग्लि होननाय नाटक मोनसे बानायदोंमोन। बे बिहामजो मंग्लि नाटकआवहाय बाहागो लानानै बिथाङा दिल्लीसिमबो माने दिल्ली NSD आवबो माने बिथाङा पारफर्म खालामहैदोंमोन आरोखि। दा बिथांखौ जोङो नुनो थाङोब्ला बेनो माने नट अनलि स्क्रिन बा सिनेमायावल' नङा, बिथाङा माने स्टेजनिबो माने रोंखा राखा आखा फाखा आर्टिस्ट आरोखि। स्टेजनिबो एक्टिंनि माने प्रपार कर्स लानायबो होनजागोन आरोखि बिथांखौ। बिथाङा सासे ग्रेजुवेट मानसि, आखा फाखा रोंगौथि दङ बे आरोखि। ओमफ्राय बिथांनि एक्टिं स्टाइल जायनाखि आं बेखौ बुंनो सानगोन माने बिराद नेचारेल आरोखि। नेचारेल माने खालामफ्लानाय नङा आरोखि बिथांना। एकदम माने रियेलिस्टिक एक्टिं जायनाखि स्टाइल बेखौ बुङो, रियेलिस्टिक एक्टिं स्टाइल बे आरोखि। दा आंनि मिथिनायाव बिथाङा बेनो। हरखाबै बिथांनि रुंसारि जालांनायावहाय आं दुखु मोनदों। आंहा बिथांजों स्क्रिन शेयार खालामनो जोबोद गोसोमोन। आङो बेखौनो माने इसोरनियाव आर'ज गाबो बिथांखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा होथों। बास बेखिनियानोसै। चिरायै मैया जोंहा बर' सावथुन मुलुगनिनो सासे सोद्रोमा गोमानानै थांबाय। दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव मोजाङै मोजां जायगा मोनहैयो, आलो गोजोनै थानो हायो, बिथांनि थाखाय जोङो 1 मिनिट कन्डलेन्स खालामनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय जाबाय। दिनै बिथाङा रुंसारि जालांनाय लोगो लोगो जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोगोसे जोंनि बर' हारिनिफ्रायबो बा जोंनि बर' हारियाबो गोबां खहा जादों। खारन मानो होननानै बुङोबा मोनसे हारिखौ जुदि बुहुमाव गुवारै सिनायथि होनोब्ला सिनेमा लाइनजोंबो जोङो सिनायथि होनो हायो। दा बिथाङा सासे रोंखा राखा एक्टिं बा मेथाइ खननोबो गोरों, बा ड्रामाबो देखायनो रोंगौ, जकिं खालामनो रोंगौ, मेथाइबो लिरनो रोंगौ। दा बिथांनि बिहोमाया जुदि थाबाय थायोमोनब्ला फिउचाराव जों सानो जोंनि बर' हारिया आरो गुवारै सिनायजाबावगौमोन। दा सासे सुबुङा जेब्ला थांनानै थायो अब्ला जोङो बे सुबुंनि भेलुखौ बुजिया। नाथाय सासे सुबुङा जेब्ला गोमालाङो अब्लासो जोङो बिथांनि भेलुखौ बुजिनो हायो। दा जेरै बिथाङा गोमालांनायनि उनाव जोङो दिनै बुजिनो हादों जे जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोगोसे जोंनि बर' हारियाबो मोनसे गिदिर खहा जादों। दा बेखायनो जों नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा जि जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय, दा सोरगोआव मोजाङै मोजां थानो हानायनि थाखाय जोङो केन्डेल लाइट आरो कन्डलेन्स मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जों जुदि बेबायदि गावजों गाव मान होलायनो रोङाबा, जों सासेया सासेखौ जों गावजोंनो गाव जुदि मान होलायनो रोङाबा जोंखौ गुबुना मान होनाय नङा। बेखायनो जोङो दा बिथांनि माननि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो आङो दिनै बे निउस चेनेलनि गेजेरजों आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननायनि गेजेरजों बिथांनि श्राद्धआव 10,000 रां हैनो थाखाय आङो गोसो जादों। दा जोबथारनायाव बिथांनि जिउमानि थाखाय इसोरनि खाथियाव आं आरो खनसेबाव आर'ज गाबनानै